रास्ता दिल तू मिला है तो है कह रहा Wah, kulilah waduh lah mobil kau. Ber? Gila. Gila. Gad ukadeng. Rela. Hello la. La. Morning breakfast. Hampe aku klesin jane. Siapa? Katra kha. Iku jabanai thagor jakhayo arna. Kaniska, मा मोनजादों? Ha? मेथाइ? जानोसैलै आं दाउदैखौ बा नायदो माबायदि लांफालायबावो दाउदैखौ डेन्जार मानसिलै बिलाय सिनायाखै नोङो याव नैलाय खावसे जामबायानो Go. Ya, biskut. Mensadang. Kendala ini mana? Apa? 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 Iya kan. Iya. Ini. Apa? Kenapa? Mana ya udah nak. Hadi itu nari yuwa. Terus sebab hadi itu kan yuwa nari yang hadi itu nari yuwa. Terus tuh ini nanti nari. Hadi itu lah masih yuwa yang. दायो आं माजबादाव फैलायबाय आरो ना सिमेन्ट एसे नांबावगौ जादों बेखायनो लांफैदों आरो टप सेमखौ लांसैलाय दायो माने टप सेमा एसे मोजां आरो सिमेन्टआ बेनिफ्राय सुरिया गल्डखौबो लागायनो हायो बेनिफ्राय बिल्डिं सिल्डिं लुयोबा ब्लेक टाइगार माबा माबि लागायो आरो ना सोरबा सोरबा ब्लेक टाइगारफ्रा मोजां आरो बेनिफ्राय बिराद दङ सिमेन्टआबो दाम खमि दं दामि दं दा नै टप सेमिट टप सेम ओइ ভাল ভাল তো উঠাবি হা এই বড়িকেইটা পুরা পাটা পুটা আছে কোট ওইটো চাচোন কেনেকৈ হুক লাগা থাকিব ভাল ভালটো উঠাবি रडबो लांनांगौ जादों आरो दायो रड लांसैलाय सोरबा सोरबा बिदिनो ब्लेक टाइगार दालमिया सिमेन्ट लागायो बिल्डिं लुनायफोराव दा आंनाथ' बिल्डिं नङा नालाय बाथौसो बानायनो नागिरदों आङो बाथौखौ एसे माने मोजां बानायनानै दोननो नागिरदों सिमेन्ट थिखोखांबाय टप सेम ओमफ्राय सुरिया गल्डआबो मोजां रड एसे थिखोबावनोसै रड थिखोबानो जाबाय आरो रड सुगासिनो दायो रड मावगासिनो बरनगासिनो आरोना बेहाय उठा এটা লৈ পেলাই তারপরে তিনটা নামাই
থৈ দিলে হৈ গ'লে হয় 8টা পিচ থাকিলে সেইটোৱেতো ওজন খালামনাंगौ সব তক কাম করতে পারো 10 ফুটি চারটা 77 400 মামা 12 ফুটি চারটা 10 ফুটি कुन्टेल जाजोबासै वाव धनुषका नै खामानि मावदों हाब्रु गाग्लिदों दे मोसाद' धनुषका फेन्दायाव थाबाय गावहा बाय बाय होनदो हाब्रु गाग्लिदों नोङो ओं आधांसो हौवा हौवा दांसेया होननांगौ ने बाय बाय दे बाय बाय होनदो बेराद होनसैनो होनदो दे ब्रुम होनसैनो ब्रुम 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 बेद बेब होनसैनो थांसां बाबाया